Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel SSC MTS बेनिफ्राय हाबिलदार नोंथांमोना एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ नायदो फुल भिडिअ दा जों होम पेजाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनदों लगिन मोनसे अपसन ओके बे लगिनआव सिगांनि आईडी जोंनो नोंथांमोना लगिन खालामनो हायो आरो जायफ्रा गोदान थ नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगौ निउआव थांनानै रेजिस्टार खालामनांगौ आरो जायफ्रा सिगांनि SSC आईडी दंखायो जेरै MTS बा GD थ बे आईडी जोंनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन प्रफाइलाव थांनानै डाइरेक्ट एप्लाइ खालामनो हागोन दा जायफ्रा गोदान ना अब्ला रेजिस्टार नावआव थांनानै जोङो एप्लाइ खालामनो हायो बा जोङो रेजिस्टार खालामनानै आईडी लाग्रोनो हायो दा आईडी लानोबा नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ होनांगौ बेनो जाबाय नै फार्स्टआव नाय आधार कार्ड दंना गैया सोंदों फार्स्ट नाम्बार 1 आव दङबा येस गैयाबा नो दा येस होयोबा नाम्बारखौ नोंथांमोना आधार कार्डखौ टाइप खालामनांगोन बेनिफ्राय गाहायाव 1B आव आरोबाव भेरिफाइ खालामनांगौ नाम्बारखौ ओके दा गैयाबा नो होनानै जायखि जाया नोंथांमोना 1C आव फैनानै पेन कार्ड बा स्कुल नोंथांमोना आईडी प्रुफ दंबाबो जागोन ड्राइभिं लाइसेन्स दंबाबो जागोन पेन कार्डखौ होबाय आङो बेनिफ्राय 1D आव आधार कार्ड एबा पेन कार्ड नाम्बारखौ भेरिफाइ खालामबावदो बेनिफ्राय 2A आव नायदो नोंनि सार्टिफिकेटआव जेरै नाम दं बेखौनो भेरिफाइ खालामजोबनांगोन मादार्स फादार्स नोंनि नाम बेनिफ्राय भेरिफाइ खालामबाय थानांगौ नोंथांमोना भेरिफाइ अपसन मोनदों बेनिफ्राय नाम्बार 5A आव बार्थडेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय फिन खनसेबा भेरिफाइ खालामबावदो बेनिफ्राय 6 नाम्बाराव मेट्रिक नोंथांमोना बबे बर्डनिफ्राय पास जादों बेखौ नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालाम क्लिक खालामनाय लोगो लोगो गोबां ओंखारगोन जोंनिया जाहैबाय जायफ्रा सेबानिफ्राय अब्ला बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन आसामाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगौ जेरै बेयाव आं खालामबाय बेनिफ्राय फिन खनसेबा भेरिफाइ खालामबावदो जि नोङो सेबानिफ्राय बा नोंथांमोना CBSE निफ्राय जादोंबा जायखिजाया होनानै ला बेनिफ्राय रल नाम्बारखौ जेरै दं मेट्रिक सार्टिफिकेटआव बेखौनो सेम होनांगोन दा एग्जाम्पल आङो होबाय बेयाव टाइप खालामबाय बेबादि दङबा नोंथांमोना होनांगोन जायफ्रा दङ थ नोंथांमोना एसे स्पेस होनानै लास्टआव रल नाम्बारखौ टाइप खालामनांगोन ओके थ बे जाबाय एग्जाम्पल बेनिफ्राय दानिया जोंहा भेरिफाइ खालामबावनांगोन नोंथांमोना रल नाम्बारखौ ओके नोंथांमोना नुनो मोनदों इयार अफ पासिंखौ होदो नोङो माब्ला मेट्रिक पास जादोंमोन बेनिफ्राय भेरिफाइ खालामनानै गासैखौबो मेल बेनिफ्राय जेन्डार नोंथांमोना सेलेक्ट खालामजोब आरो बेनिफ्राय नोंथांमोना नै लेभेल अफ क्वालिफिकेसना जाहैबाय नोंनि क्वालिफिकेसना मा बेखौ सोंदों थ नोंथांमोना होबानो जाबाय बा ग्रेजुवेटबो जानो हागौ बेनिफ्राय स्टेट सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय सेभ होनाय लोगो लोगो नोङो आईडी मोनसिगोन नोंनियाव आईडी थांसिगोन आरो बे आईडीखौ मोननाय लोगो लोगोनो जों लगिन खालामनानै एप्लाइ प्रसेसआव थांनो हासिगोन एबा नोंनि प्रफाइला शो जासिगोन दा बेनिखायनो जों लगिन खालामसै फैदो बेयाव आईडीखौ होनानै नोंथांमोनाथ' मिथिखागौ मारै खालामो बेखौ जों लगिन खालामबाय दा लगिन खालामनाय लोगो लोगो बेयाव नोंनि प्रफाइल ओंखारसिगोन नोंनि नामा शो जासिगोन बेनिफ्रायनो फार्स्ट अपसनाव दङ बेनो जाबाय MTS ओके MTS आव नन टेक्निकेल स्टाफनि बियो नोंथांमोननि खामानियाव अफिसियेल जागोन हाबिलदार बेनिफ्राय MTS दङ पस्टआ मोननै देग्लाय जोबोर मोजां चान्स दङ आरो बिनि एप्लाइनि लास्ट डेटआ 30 एप्रिलसिम थागोन पेमेन्टआ नाङा जोंनि स्टिफरा बेनिफ्राय एप्लाइ मोनसे अपसन मोनदों बे एप्लाइआव क्लिक खालामनाय लोगो लोगो एप्लाइ प्रसेसआव थांनो हायो दै लोगोफोर नोंथांमोना मोजां भिडिअ नाय जाहाथे फनावनो एप्लाइखौ खालामनो हायो जास्ट फट'जों साइनल' आपल'ड खालामनांगौ जेबो डकुमेन्ट्स नोंथांमोना आपल'ड खालामनाङा दा जों थुबाय एप्लाइआव थुनाय लोगो लोगो जोंहा रेजिस्टार खालामखादोंमोन ना बेयावनो गासैबो डाटाया हाबना थाखाजोबो बेखायनो नोंनि नाम फादार्स नेम बेनिफ्राय नोंथांमोना माखासे डिटेल्सखौहाय मोनखाजोबगोन बे फर्म मावनाय सिगांनियाव अके थ बेनिफ्राय जास्ट माखासेल' आपडेट खालामनांगौ बारा इजि माने हार्ड नङा बिराद इजि आरो नोंथांमोना बिराद इजि दा बेयाव नोंनि नाम फादार्स नेम बार्थडे बेनिफ्राय नोंनि बैसोआ ओंखारबाय दा बैसोआ जोंनिया ओरैबायदि दङ MTS पस्टआव 18 निफ्राय 25 इयार्स नर्मेलाव अके जुदि नोंनिया 25 इयार्सनि बारबायबा नोंथांमोना माखासे एज रिलेक्सेसन अपसनाव येस खालामनांगौ जुदि बाराखैबा न'आनो थाथों बाट नोंथांमोना नर्मेला 18 निफ्राय 25 इयार्ससिम दा डाइरेक्ट 15 नाम्बाराव फैयो बेयाव 15 नाम्बाराव फैनानै एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालाम दा जेरै आं एग्जाम्पल होदों गुवाहाटि दङ शिलं दङ डिमापुर दङ बेयाव होनानै नोंथांमोना होनो हागोन थ बेनिफ्राय माखासेया हारसिं अट'मेटिक दंखाजोबो बेखौ नाङा बेनिफ्राय जोंहा नाम्बार 18 आव फैबाय बेनो जाबाय आं होननाय बायदि थ एज रिलेक्सेसन दङबा नोंथांमोना बैसोआ बारबायबा 25 निफ्राय अब्ला येस हो बेनिफ्राय बाराखैबा नो हो अके थ नोंथांमोना बारदोंबा येस होदो बाराखैबा नो होदो आरो येस बा नोंथांमोना नैबे बक्सआव थुनानै जोंहा ST आव लास्टआव दङ सबसे गाहायाव 01 क'डआव बेखौ होना होदो 18.2 आव अके जुदि नोंनि बैसोआ 25 नि बारा जाबायबा थ बेनिफ्राय कड नाम्बारखौ नोंथांमोना कनफिउज जानाङा बेयाव नै माखासे स्टेट बेनिफ्राय कड नाम्बार दङ बेखौ जोङो टाइप खालामनांगौ That means बबे पोस्टआव नोङो बांसिन प्रेफारेन्स होनो सानदों एबा बबे स्टेटआव बेखौ बेयाव होननाय जादों दा बेखौ आन्दायनाङा गासै 72 दङ 11 नाम्बारनिफ्राय 1 गैया आन्दायनाङा 11 निफ्राय 72 दङ बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगौ दानिया नायदो नै गाहायाव 19 नाम्बाराव नोङो बबे स्टेटआव बबे पोस्टआव बांसिन चान्स लानो नागिरदों बेखौ होननाय जादों बेखायनो हमना ला आङो 35 आव होबाय बेनो जाबाय नर्थ इस्टनिया फार्स्टआव दङ नोंथांमोना 35 निफ्राय स्टार्ट खालामनो हागोन अके बेनिफ्राय ओरैबादि जुदि नों गासैबो नोङो प्रेफारेन्सखौ लायाबा मा खालामनो हायो
अब्ला नोंथांमोना x टाइप खालामनांगौ बे बक्सआव गासैखौबो x खालामजोब अब्लानो जागोन बाट बिनि अनगा जेबो राहा गैया अके जास्ट कड नाम्बारखौ होनानै नोंथांमोना x होनो हागोन आरो नों जेरावबो गोसो गैयाबा देन 20 नाम्बाराव हाइस्ट एडुकेशनेल क्वालिफिकेशनखौ नों होदो बेसेबां फरायनाय नोङो 10 पास HS पास डिग्री पास BA अनार्स दङ बा BA जेनेरेल दङ नोंथांमोना BA अनार्सखौ होबानो जाबाय जायफ्रा मेजर दङमोन 21 आव 10 स्टैंडार्डखौ होना होदो दैट मीन्स क्लास 10 पासनि नालाय बियो बेनिफ्राय स्टेटास दङ बेखौ नोंथांमोना पास होनांगोन अके बेयाव नोंथांमोना पास हो बेनिफ्राय दानिया रोल नाम्बारखौ नोंथांमोना जेरै दङ होखाबाय सिगाङावनो बेनिफ्राय पार्सेन्टखौल' टाइप खालामदो नों बेसेबां पार्सेन्ट मोनदोंमोन 10 पासआव अके बेनिफ्राय 22 आव नोंथांमोना बे अपसनाव नो होना हो बेखौ नाङा जोंनो देन दानिया जोंहा एड्रेसा गासैबो श' जाबाय बेनिफ्राय जोंहा लास्ट अपसन थांसै फट' आरो साइन आपल'ड खालामनाय दा फट' होनाय लोगो लोगो फट'आ लेटेस्ट जानांगोन 2022 जानांगोन नोंथांमोना 2022खौ हो बेनिफ्राय साइजआ 20 निफ्राय 50 केबिसिमल' बेनिफ्राय साइनआ नोंथांमोना 10 निफ्राय 20 केबिसिम आपल'ड खालामनांगोन ब्लेकजों होथार नोंथांमोना जेबो होनाङा अके थ' नोंथांमोना डेट अफ प्रिन्ट होनांगोन जुदि होआबा रिजेक्ट जागोन SSC GD बादि रिजेक्ट जागोन बेखायनो बेखौहाय नोंथांमोना साबमिट खालामनायाव जाहाथे केयारफुलि नायो बेनिफ्राय 26 नाम्बाराव जेब्लायबो येस हो बेखौ येस होबासो प्रिन्ट डेटआ ओंखारफायो फट'आ नङाबा ओंखारनाय नङा अके थ' नोंथांमोना बेखौहाय येस होनांगोन अब्लासो जागोन बेनिफ्राय लास्टआव फैनानै डिक्लेरेसन दङ थ' नोंथांमोना डिक्लेरेसनखौहाय बक्सआव टिक मार्क होनानै जोङो इडिट बा जोङो प्रिभिउ खालामनो हायो अके थ' प्रिभिउ खालामबा मा जायो नोंनि गासैबो डिटेल्सखौ जों मोनफिनजोबो आरो बेखायनो नोंथांमोना आइ एग्रियाव टिक मार्क होनानै केपसा मोनदों बा नोंथांमोना बेयाव माखासे मोनदों बेखौ टाइप खालामदो एन्टार खालामनानै प्रिभिउ अपसनाव थां प्रिभिउ अपसनाव थांनाय लोगो लोगो जोङो फाइनाल साबमिट खालामनो ना इडिट खालामनो अपसन मोनो बेनिफ्राय फाइनाल साबमिट खालामबा नोंथांमोना इडिट खालामनो हानाय नङा दा बेनि सोमोन्दै लोगोफोर इजि प्रसेस आसा खालामो भिडिअ नायना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामदो आरो बे पस्टआ MTS बेनिफ्राय हाबिलदार दङ देग्लाय जोबोद चान्स दङ अके बेनिफ्राय MTS नि पस्टआ बेसेबां थागोन बेखौहाय उनावहाय डिक्लेयार खालामगोन